खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं किंगन मुसाहारि मोनसे ब्रेकिं निउस लानानै फैदों क'क्राझारनिफ्राय जिनाहारि खालामनानै जोबथेसालिनि साजा मोननांबाय उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै 20 बोसोर जोबथेनायनि साजा मोननांबाय सासे लांसुनिया दुथाङा आरो बेबायदिनो सासे आलि होनाय सुबुंखौ 20 बोसोर जोबथेनायनि साजा फोनांबाय क'क्राझार जर'खा बिजिरगिरिया आरो बेबायदिनो जों आबुङै रादाब लानानै फैदों क'क्राझारनिफ्राय क'क्राझाराव मोनसे हिंसायारि एबा जिनाहारि खालामनाय जाथाय जानानै थांदोंमोन उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन क'क्राझार जिल्ला बिजिरगिरिनि जर'खा बिजिरसालिया गेदेर रायदानखौ दिनै फोसावबाय मन'हर आली मुंनि दुथां सुबुङा 20 बोसोर जोबथेनायनि साजा फोसावनायखौ बजबनानै लानो गोनां जाबाय थांनाय 2022 मायथाइनि 30 जुलाइआव जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन क'क्राझार सदर थानायाव पक्स' गसर रेबथुमजानानै दंमोन जाथायखौ लानानै गसर नं 362/22 U/S 376 गसर रेबजानानै दंमोन सेक्सन 6 नि सिङाव पक्स' आयेननि सिङाव गसर रेबथुमनाय जादोंमोन क'क्राझार जर'खा बिजिरसालियाव बेबायदिनो जाथायखौ लानानै जोङो एक्सक्लुसिभ बिजिरगिरि नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ हिनजावसा जिनाहारि खालामनानै जोबथेसालिनि साजा मोननांबाय लांसुनिया दुथां क'क्राझार जिल्ला बिजिरगिरिनि जर'खा बिजिरसालिया बे गेदेर रायदानखौ दिनै फोसावनानै होबाय हिनजावसा जिनाहारि खालामनानै जोबथेसालिनि साजा मोननांबाय सासे लांसुनिया दुथाङा क'क्राझार जिल्ला बिजिरगिरिनि जर'खा बिजिरसालिया होबाय बे गेदेर रायदानखौ मन'हर आली मुंनि दुथां लांसुनियाखौ 20 बोसोर जोबथेनायनि साजा फोसावनानै होबाय दिनै थांनाय 2022 मायथाइनि 30 जुलाइआव जिनाहारि खालामनाय जाथाया जानानै थांदोंमोन आरो जाथायखौ लानानै क'क्राझार सदर थानायाव पक्स' गसर रेबथुम जानानै दंमोन गसर नं 362/22/US 376/3 IPC धारा रेबथुमजानाय दंमोन सेक्सन 6 नि सिङाव पक्स' आयेननि सिङाव बे गसरखौ रेबथुमनाय जादोंमोन क'क्राझार जर'खा बिजिरसालियाव बे क'क्राझार जर'खा बिजिरसालियाव बिजिरगिरिनि दारै बेबायदिनो रायदान होनाय जादों दिनै आरो क'क्राझार बिजिरसालिया बिजिरनाय सोलिगासिनो खालामनाय जादोंमोन दिनै गेदेर रायदानखौ फोसावनानै होबाय क'क्राझार जिल्ला बिजिरगिरिनि जर'खा बिजिरसालिया एक्सक्लुसिभ बिजिरगिरि नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननांबाय दुथां लांसुनिया क'क्राझार जिल्ला बिजिरगिरिनि जर'खा बिजिरसालिया बे गेदेर रायदानखौ दिनै फोसावना होबाय उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि 30 बोसोरनि सेंग्रा दुथां लांसुनिया मन'हर आलीखौ 20 बोसोर जोबथेनायनि साजा फोसावबाय थांनाय 2022 मायथाइनि 30 जुलाइआव सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन फाथो आबाद गेजेराव खास्रि बिस्रै इनायै जिनाहारि खालामदों मन'हर आलीया उन्दै हिनजावसाखौ आरो मख'जाथावना दि क'क्राझार सदर थानायाव पक्स' गसर रेबथुमजानानै दंमोन बे जिनाहारि जाथायखौ लानानै गसर नं 362/22 U/S 376/3 IPC R/W सेक्सन 6 नि सिङाव पक्स' आयेननि सिङाव गसर रेबथुमदोंमोन आरो क'क्राझार जर'खा बिजिरसालियाव बिजिरनाया सोलिगासिनो दंमोन दिनै जर'खा बिजिरगिरि नुर आजमलआ बे गेदेर रायदानखौ फोसावनानै होनाय जायो 20 बोसोरनि जोबथेनायनि गोख्रों साजाजों लोगोसे दुथां मन'हर आलीखौ 25,000 रां जरिमाना फोनाङो लांसुनिया जिनाहारि दायनिगिरि मन'हर आलीखौ क'क्राझार जर'खा बिजिरगिरिनि बिजिरसालिया बिदिबा जों बिजाथायखौ फोरमायदों बिजिरगिरिनि नुर आजमल बिथांनि बिजाथायखौ স্পেশাল জাজ অনারেবল নুরজামাল হকে এটা চূড়ান্ত রায় প্রদান করে এইটো স্পেশাল কেস নাম্বার 57/22 ঘটনাটো এনে ধৰণৰ আছিলে ইনফৰমেণ্টে যোৱা 30/7/2022 তাৰিখে এটা ৰিটেন এজাহাৰ কোকৰাঝাৰ থানাত দি জনায় যে তাইৰ নাবালিকা ছোৱালী যোৱা 7/7/2022 তাৰিখে দিনৰ 12টামান বজাত এই উক্ত আসামী মহৰ আলীয়ে কাঠালগুলিৰ গাঁৱৰ গৌৰাং নদীৰ কাষত থকা মৰাপাত খেতিত লৈ গৈ ধৰ্ষণ কৰে আৰু তেতিয়া ওচি কোকৰাঝাৰ এটা কেছ ৰেজিষ্টাৰ কৰে যাৰ নাম্বাৰ 362/22 আণ্ডাৰ সেকশ্যন 376/3 IPC ৰিটুইট সেকশ্যন 6 অফ পক্সো এক্ট আৰু সাক্ষীবাদী
গ্ৰহণ কৰি কেছটো চাৰ্জশ্বিট দিয়ে আৰু আদালতে টোটাল 11জন সাক্ষীবাদী লয় আৰু DWৰ পৰাও 2টা সাক্ষী দিয়ে তেওঁলোকে আৰু শেষৰ অন্তত আদালতে আজি চূড়ান্ত ৰায়দান প্ৰদান কৰে। আণ্ডাৰ ছেকশ্যন 4 অফ পক্সত আসামীজনক 20 বছৰৰ সশ্ৰম কাৰাদণ্ড লগতে 25,000 টকা ফাইন বিহে আৰু ফাইন অনাদায়ে 6 মাহৰ অতিৰিক্ত কাৰাদণ্ড বিহে। আমাৰ স্পেচিয়েল জাজ অনাৰেবল নুৰজামাল হকে এটা চূড়ান্ত ৰায় প্ৰদান কৰে। এইটো স্পেচিয়েল কেছ নাম্বাৰ 57/22। ঘটনাটো এনেধৰণৰ আছিলে, ইনফৰমেণ্টে যোৱা 30/7/2022 তাৰিখে এটা ৰিটেন এজাহাৰ কোকৰাঝাৰ থানাত দি জনায় যে তাইৰ নাবালিকা ছোৱালী যোৱা 7/7/2022 তাৰিখে দিনৰ 12টামান বজাত এই উক্ত আসামী মোহৰ আলীয়ে কাঠালগুলিৰ গাঁৱৰ গৌৰাং নদীৰ কাষত থকা মৰাপাট খেতিত লৈ গৈ ধৰ্ষণ কৰে আৰু তেতিয়া OC কোকৰাঝাৰ এটা কেছ ৰেজিষ্টাৰ কৰে, যাৰ নাম্বাৰ 362/22 আণ্ডাৰ ছেকশ্যন 376 ক্লজ 3 IPC ৰিটুইট ছেকশ্যন 6 অফ পক্সো এক্ট আৰু সাক্ষীবাদী গ্ৰহণ কৰি কেছটো চাৰ্জশ্বিট দিয়ে আৰু আদালতে টোটাল 11জন সাক্ষীবাদী লয় আৰু DWৰ পৰাও 2টা সাক্ষী দিয়ে তেওঁলোকে আৰু শেষৰ অন্তত আদালতে আজি চূড়ান্ত ৰায়দান প্ৰদান কৰে। আণ্ডাৰ ছেকশ্যন 4 অফ পক্সত আসামীজনক 20 বছৰৰ সশ্ৰম কাৰাদণ্ড লগতে 25,000 টকা ফাইন বিহে আৰু ফাইন অনাদায়ে 6 মাহৰ অতিৰিক্ত কাৰাদণ্ড